सरकारा जुदि माब्लाबाबो जोंनि जायगायाव दोननो हाया। राजा नोंथांमोन बे समाव नोंथांमोननो मोनसे दुखुनि रादाब होनो सानदों मानोना मालगाव ओनसोलनि जिथुनाखि बर' रायजो राजाफोरा बिथांमोना एपिडिसिएल गो बेक होननानै खुद्रिसारदों आरो जोंहा मानाव गेदेर बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनिसिम बिथांमोना आर'ज गाबदों खावलायदों मानोना जाय मानसिफोरखौ माने बे मालगाव ओनसोलनि जायफोर मानसिफोरखौ माने बे जायगानिफ्राय नैबे जायगायाव शिफ्ट खालामनो नागिरदों थ' बेखौ बर' रायजो राजाफ्रा मालाबा लुबैयाखै आरो बियो गोदोनिफ्रायनो बर'फोरनि जायगा बर' रायजो राजाफोरनि जायगा थ' रायजो राजा नोंथांमोन आरो गोबां आर'ज खालामदों गोबां आपिल खालामदों आरो जुदि मानियाब्ला जुदि आर'ज खालामनायखौ मानियाब्ला गनायाब्ला माने हाइ कर्ट गो टु दा हाइ कर्ट माने केस होनाय जागोन आरो नोंथांमोना आबुं रादाबखौ खोनासंदो। सरकारा जुदि माब्लाबाबो जोंनि जायगायाव दोननो हाया गावसिनि जायगायाव पाकिस्तानाव दोनोबा दोनैथों आरो मावबा जुदि जायगा खालामनानै दोनोबा दोनथों अब्लाबो बे जोंनि जायगायाव मालाबाबो दोननो मोनाखि दोननो मोना मिथिबाय जागोन दे माख्रा बे जोंनिनो हाखा गोदो गोदायनि जोङो बे हाखौ बेसे मोजाङै लाखिनानै दं हादु गुदु गेलेयो जों बहाय थालिम गायो बे हायाव रावबो बांगाल जुंगाल गैयामोन ना गुरो बिसिबांबा ना मोनोमोन बिसोरनि थाखायनो बिसोर थाबैना जों दा अयथासार आरो बिसोरखौ दोनोबा सखन्द्रा आरो जोंनि फिसा फिसौ सेंग्रा सिख्ला मानसिफोरखौबो खानानै लांगोन दाख्लैला माने सखन्द्रा ख्राब ख्राब ओंखायनो बे मालाबाबो बे हाखौ जों हगारनो हाया बे हायावनो जों गेलेयो हादु गुदु गेलेयो आलासि फाथि जों गायो बे जायगायाव जों माइ गायखांबा शिलं बुरनानै जायो बे हायाव बे जायगायावनो जों गबलायो दारायाव आरो बे हाखौ नाबथानानै जुदि बे माबाखौ खालामोबा जोंनि जायगायाबो दैबाना जागोन जोंनि माबाखौबो लाखिगोन बिसोरो गथिखौनो जों हगारनो हाया आरो जोंनि बे जायगाखौ आरो जुदि सोरबा जोंनि जायगायाव बे जोंनि हाग्रामाया जुदि नाबथानो हायाबाबो जों बे पाब्लिकफोरा बे जायगाखौ जों जिबनावबो जों हगारनो हाया एपिडिसिएलनो जों होआखि जों होआ दाखालिसो जोंनाव आरो मोसौ खावनानै लांबाय सखन्द्रा दान्दुफुराव खाख्रबबाय आरो दाउखि बारियाव स्प्राय सारबाय आरो बिसोरखौ दोनोबा जोंनाव अयथासार जाबावगोन गथिखे जों होनो हाया उन्दैनिफ्रायनो जों नुबोनाय बे हादरखौ जों आदरि खालामाबा बिफां लाइफां जों आदर खालामा बे हाया बोरै जाखो बे जायगाया बोरै जाखो जोंसो आदर खालामना लाबोदों बिसोर गैयामोन दासो बे खोलै जुग फैनानै गासिबो बिसोर जोंनि जायगायाव दखल खालामना लाफैनानै जोंखौ गाग्लोबनो सानदों गथिखे आरो बेखौ सोरखौ दोनोबा जों थांनानै थानो राहा गैया सरकारा बेबस्था खालामनो सरकारा जुदि माब्लाबाबो जोंनि जायगायाव दोननो हाया गावसिनि जायगायाव पाकिस्तानाव दोनोबा दोनैथों आरो मावबा जुदि जायगा खालामनानै दोनोबा दोनथों अब्लाबो बे जोंनि जायगायाव मालाबाबो दोननो मोनाखि दोननो मोना मिथिबाय जागोन दे डेफिनेटलि दा जों प्रथमाव जों डेम'क्रेटिक भाबै जों आवाजखौ होगोन जों खावलायगोन हाग्रामा महिलारिखौ जोंनिनो मानसि हाग्रामा महिलारिखौ जों बयबो रायजो राजाफ्रा थांनाय बिटिसि इलेक्सनाव देरहाहोदों प्रमद बर'नि माने गाज्रि सासनखौ बोराबनानै बेखौ नेवसिनानै हाग्रामा महिलारिखौ देरहादों दा गथिखे हाग्रामा महिलारिखौ जों रिकुवेस्ट खालामगोन खावलायगोन बिपिएफ सरकारखौ रिकुवेस्ट खालामगोन खावलायगोन आरो बिथाङा निस्सय खोनासंनांगोन आरो खोनासङाबा गाज्रि जागोन बाथ्राया नोङो उदाहरन मोनसे जों होनो लुबैदों फाग्लिजरायाव जि हा होनो नागिरदोंमोन प्रमद बर'आ इलिगेल भाबै बर' फिसाफोरखौ जे अननाय भाबै नोङो माने दुखु दाहा दोननानै फाग्लिजरानि रायजो राजाफ्रा रोनसोन्द्रि बादि जाखांदों हासिबलायले ओंखारदों बयबो दिखारजों माने आन्दलनाव बारसोमदों दा दिनै थद्रुब बे धौआ जोंनावबो बे फैनो हागौ बे मालगावआव फैनो हागौ आरो बे फाग्लिजरानि धौआनो दिनै प्रमद बर'नि सरकारखौ आउट खालामदों होननानै जों बुंनो हायो दा बे लेसनखौ जों लानांगौ आं सानो हाग्रामा महिलारिया गावबो जुदि आन्दलनजों फैनाय बिथाङा बुजिगोन आरो बिथाङा रायजो राजानि खावलायनायखौ खोनासंगोन
आरो जुदि जेबो जाथारब्ला जुदि मानिथाराब्ला जोंहाथ' उफाय गैया देयार इज नो अपसन देयार विल बि नो अपसन देन टु गो टु माने कर्ट जों विल एप्रच टु कर्ट बे जोंनि माने डिसिसनखा बेयो जों कर्टखौ जोङो माने नक खालामगोन कर्टखौ जों खावलायगोन कर्टआव जों थांगोन केस होगोन बे फाइनाल आरोखि जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय चापागुरि डन बस्क' कलेजाव देग्लायनिफ्राय जागायबाय एम ए थाखोनि मुं थिसननाय चापागुरिनि डन बस्क' कलेजाव फरायसाफोरा लानो हासिगोन एम ए थाखोआव इंराजि आयदा गोसो गोनां फरायसाफोरा दानिफ्रायनो एम ए थाखोनि थाखाय मुं थिसननो हासिगोन बे कलेजाव सोलोंथाइनि मोजां आबहावाजों लोगोसे फरायसाफोरा थानाय सोलोंनायनि मोनफ्रोमबो बिथिङावनो मोजां खाबुखौ मोनगोन चापागुरिनि डन बस्क' कलेजाव मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला फरायसाफोरा नैबे जानबुं नाम्बार 9365551959 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।